জীবন সোরেন আমার এক্স বিজেপি চেয়ারম্যান थालागाव जोङो दासिमाव 12टा समस्तियाव केन्डिडेट होनायनि बाथ्राखौ फोसावदों। बे स्पष्ट जे गसाइगावनिफ्राय जागायनानै 28, 29, 30, 31 up to बिजनि ओमफ्राय बाक्सा उदालगुरियाव जेसेबां दा राजकुमार राय আমার মানে একটি समस्तियाव जोङो महाजोतजों थानानै गुबुन गुबुन हान्जानि सहाय सहयोग मोननायनि थाखाय बे 12टा समस्तियावबो जोङो जोंनि हान्जानि बिजाथिफोरखौ गोरलैनो देरहानानै लाबोनो जों हाजोबगोन आरो देरहाजोबगोन। ঠিক আছে আমার মুখ্য অতিথি অলপ বাহিৰত আছে जोङो जेरावबो গতিকে देखायनो जों দেৰি কৰিব নোৱাৰো বিজেপি ইউপিপিএলनि सरकारखौ लानानै रायजो राजाफ्रा रावबो गोजोननाय गैया। दुर्नीतिमुक्त भ्रष्टाचार परिबर्तननि स्ल'गान होनानै रायजोफोरखौ खनसे गोथां थगायनानै बेसोर माने खबराव जिरायनानै हेलु फलु दुर्नीति भ्रष्टाचार फोथाय खेबस' थगायनाय बेबायदि शासन बेबस्थाखौ नुनानै जायफोर मानसिफ्रा बिजेपि इउपिपिएलनो भट होदोंमोन बे रायजो राजाफ्रा बे भटारफ्रा दिनैहाय बे इउपिपिएल आरो बिजेपिखौ रागा जोंफिननाय फैदों आरो बिथांमोनखौ जेरैखिजाया एसेम्बलि इलेक्सनाव फोथाय खेबस' खामानि मावनायनि थाखाय फिन साजा होना भटखौ होनो थाखाय जोंजों दा गोबाङानो सामिल जाबाय। गतिके इउपिपिएल आरो बिजेपिनि बाव जेबो प्रभाब गैला आरो बिसोर जेबो खालामनो हाला जों देरहाजोब्बाय। माने जयै फैगौ बिसायख'थियावहाय गेलेगोन बेवहाय सिटखौ लाजोबनानै गेलेगोन ना गुबुन मोनसे दोलो नोंथांमोननि दोलोखौ फैगोन होननानै बेनि उनाव जोंहा प्रहलाद ब्रह्म सेक्रेटारि सेन्ट्रेल इउपिपिएल बिथांखौ खावलायनाय जाबाय। बे रोखोम महाजोत बा गठबन्धन जों नुनो मोनदों। बेनि गेजेराव कंग्रेस, इउडिएफ, सिपिएम, सिपिआइ आरो बिपिएफनि नेतृत्वआव मोनसे महाजोत दङ। रायजो दल अखम जातीय परिषद बिथांमोननि गेजेराव मोनसे आरोबाव गठबन्धन दङ आरो बिजेपिनि नेतृत्वआव रोखोमनि एलायन्सफोरखौ जों नुदों। दा बिपिएफआ राजखान्थि भाबै दाजाब दानख' लाब लकसान बायदिसिनाखौ नायदों आरो आसामबासि आथिखालाव राजखान्थि मा जाजानो लुबैदों बबेखौ बांसिन दिनैहाय रायजो सालायनायनि थाखाय सरकार हिसाबै आसामाव रायजो राजाफ्रा लुबैदों बेखौ नोजोर होनानै जोङो गोबां दाजाब दानख' खालामखांनायनि उनाव बिपिएफ दोलोआ कंग्रेस, इउडिएफ, सिपिएम, सिपिआइनि दैदेननायाव जे मोनसे महाजोत दङ बे महाजोतआव जोङो हाबबाय। जों दा महाजोतनि मोनसे माने अंश मोनसे बाहागो बिपिएफ हान्जाया आरो बे महाजोतआनो दिनै आसामाव बे सरकारखौ बिटिसि ओनसोलनि मोनफ्रोमबो हारि माहारिनि जाति जनगोष्ठीनि जे समस्याफोर जेंनाफोर बेखौ सुस्रांनायजों लोगोसे ओनसोलाव शान्ति निरापत्ता माने खौसेथि बेखौ लाबोनो थाखाय जोङो थानानै खामानि मावनाया साबसिन जागोन आरो महाजोतनि दारैहाय सरकार फैनायाव बिटिसिआव जोंहा उन्नयन जे सरकारनि मन्त्रि सभा बिपिएफ हान्जा थाफाहैगोन आरो बे थांखिजोंनो दिनै जोङो बांसिन लाब जागोनखौ बांसिन देरहानायनि सुजुगखौ महाजोतजों जोङो गोरलैयैनो हासिल खालामनो महाजोतआव खामानि मावबाय आरो इउडिएफ जायफोर दल दङ बे दलफ्रा जेराव जेराव जों बिसायख'थियाव जोंनि बिजाथिफोरखौ थिसनगोन बे बिजाथिफोरनि बैफोर एलायन्स ग्रुपनि हान्जाफ्राबो जेराव जोंनि केन्डिडेट दं बिथांमोनहाबो खामानि मावफागोन बिथांमोननि रायजोफ्राबो मावगोन लिडारफ्राबो मावगोन आरो बिथांमोननि भटआ जोंनियावहाय माने ट्रेन्सफार जागोन। थिग बेबायदिनो जेराव जेराव बिपिएफ हान्जाया दङ जेराव जेराव बिपिएफ हान्जानि भटारफोर दङ बे भटारफोरखौ बे रायजोफोरखौ दलनि कर्मीफोरखौ जेरावहाय जोंनि महाजोतनि जायखिजाया हान्जायानो मोनसेया जाय गेलेगोन
बिनि जानानै Kagisari Basumatari, बिनि जानानै district, होनो थाखाय one of the रायजोफोरनि secretary. खाथियाव थांनानै प्रसादखौ सालायहैनो थाखाय जोंनिफ्राय बिथोन थांगोन आरो रायजोफोरखौ भट होनो थाखाय जों खावलायगोन आरो बेबायदि खौसे खामानि Ama Ibu Bila Kumar Bromo, President Sorebel Block. जोंनि जेखिनि हान्जाफोरनि दे। माबाफोर दङ नोंगौ जातिफोर टपिकखौ फार्स्टआव बेफोरखौ जोङो होनो गोबांथा देरहा हरनो हागोन यार आरो बिसोर सरकार आसाम बानायगोना खाथां अशोक मारांनि सेक्रेटारि सोरेबिल ब्लक बिजेपिखौ आसामनि मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनैहाय रिजेक्ट खालामबाय बिजेपिया थांनाय 5 बोसोराव जेबायदि मोनसे अहंकारि मनोभाब सोरेबिल ब्लक कमिटि अर्गेनाइजिं सेक्रेटारि जाति जनगोष्ठीफोरनि समस्याफोरखौ रबिल नार्जारि थगायनानै दोनबाय थाबाय उन्नयननि नामाव बिथांमोनहा गावसोरनि हान्जानि मानसिफोरनिल' खामानि मावबाय गुबुन हान्जानि मानसिफोरनि रायजोफोरनि जेबो मावाखिसै गावनि एलायन्स ग्रुप बिपिएफ बायदि हान्जाखौ जाय रबिकुल इस्लाम बिजेपिया आसामाव सरकार बानायनो खाबु मोनदोंमोन भाइस बेबायदि प्रेसिडेन्ट हान्जाखौ गसाइगाव जिल्ला माइनरिटि सेल जेबायदि बेबहार खालामबाय जेबायदि अपमान खालामबाय बेबायदि बिपिएफ हान्जानि सायाव माने अपमान खालामनायखौबो आसामबासि रायजोआ मोजां मोनाखै आसामबासि रायजो राजाया दिनै बिजेपिखौ बुंदों ইয়ার পিছনে আছে আমার হেভিন দাস গোসাইগাঁও টাউন কমিটি ভাইস প্রেসিডেন্ট बिजेपिया समयसाखौ बांसिनै बांहोग्रा मोनसे पार्टी आरो बेबायदि पार्टीखौ आसामबासि रायजोआ दिनै लुबैयाखै आसामनि प्रदेशनि एगेन्स्टआव बे बिजेपि हान्जाया खामानि मावदों बेनि थाखायनो बिजेपिखौ फेजेननानै महाजननि सरकार लाबोनो बिजेपि गभर्नमेन्टखौ उৎखात खालामनो थाखाय आसामनि जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा सानजा सोनाब सा खोला जेराव जेराव दङ बेनिफ्राय बिजेपिखौ होखारहरनायनि थाखाय बयबो खामानि मावदों आरो देरहासारनाया बे खारनाव महाजन बा माने गुबुन गुबुन अना बिजेपि हान्जाफोरनि थाखाय माने गोरलैसिन जाबाय आरो बेवहाय जोङो बिपिएफआ जेराव जेराव केन्डिडेट होगोन गासैखौबो देरहानानै फैगौ मन्त्रि सभायाव जोंनिफ्राय सरकाराव थाफानानै बिटिसिनि आइ आफानि रायजो राजानि खामानि मावनो जोङो खाबु मोनसिगोन